सेन्टिमेन्ट आरो इमोशनखौ सरकारजों लोगोसे एपिडिसिएल आदानि ग्रुपआ खोनासंनांगौ। कुनु कारनाव पुलिस फोर्स बाहायनानै एडमिनिस्ट्रेशन बाहायनानै जाहाथे जर जुलुम खालामनाय जाया, बेबायदि भाइलेन्स माने लाइक सिचुएशन जाहाथे बेयाव सृष्टि जाया, बेखौ जोङो सरकारखौ खावलायदों, प्रशासनखौ खावलायदों। कुनु हेल्थ इश्यू, एनवायरनमेन्ट इश्यू, वाटार पल्यूशन, एयार पल्यूशना जाहाथे जाया। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकार, बेनि उनाव आदानि ग्रुप, बिथांमोननि अफिसियेल्स, एपिडिसिएल, लोगोसेनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनार, सुप्रिन्टेन्डेन्ट अफ पुलिस, पर्बतजरानि सिभिल एसडिअ, सार्कल अफिसार आरो पर्बतजरा बासबारिनि जोंनि माखासे दैदेनगिरि, बिबानगिरि, जायफोर सेनियर्सफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफाद, जोंनि क'क्राझार जिल्ला जोङो जथाय दिनै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि मासि लानायजों दुलाराय बर' फरायसा आफादा बासबारियाव माने गायसननो गोनां थार्मेल पावार प्लान्टखौ लानानै थांनाय 10-15 दिनाव जिखिनि थासारि, जिखिनि जेंना नुजादों, बे थासारि आरो जेंनानि सायाव गोथौ आरो गुवारै जों सावरायो। आरो बे सावरायनो थाखाय जोंनिफ्राय अफिसियेल लेटार हरनाय जादोंमोन जे गिबियाव जोंखौ बुजायनांगौ, जोंनो खिन्थानांगौ, जोंनो मिथिहोनांगौ। आरो बे लेटार हरनाय बायदि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गासै बे थार्मेल पावार प्लान्ट गायसननायनि जिखिनि एजेन्सिसफोर दङ, बिथांमोनखौ हांख्रायनानै जथाय दिनै मोनसे जोबोद ओंथिगोनां, गोथौ आरो गुवारै मोनसे सावरायलायनाय जायो। आरो बे सावरायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा पर्बतजरा, बासबारिनि बा दुखि-सुखि जरा, पाग्लि जरा पार्ट 2 आरो जेसेबां बे रायजो राजाफोर दङ, बिथांमोननि सार्थखौ, बिथांमोननि जि मोनसे ग्रिभेन्सेस, बिथांमोननि सेन्टिमेन्ट आरो इमोशनखौ गिबियाव लाखिनानै, प्राधान्यआव, प्रायरिटियाव लाखिनानै जोंनि जिखिनि दाबिफोर दङ, जोंनि जिखिनि कनसार्नफोर दङमोन, जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङमोन, बेखौ जोङो दिनै हाउसआव बे सावरायनायाव जोङो लाखिदों, एस्टाब्लिश खालामदों। आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो स्ट्रंलि जोङो एपिडिसिएल आरो आदानि ग्रुप आरो बिटिआर सरकारनिसिम जोङो स्पष्टयै बुंदों जे बे पावार प्लान्टखौ गायसननो थांनायाव जिखिनि गिबि मेप बानायनाय जादोंमोन आरो दा फोर्थ माने ब्रैथि मेप बानायनाय जादों। गिबि मेपआव जोङो नायदों जे नंगौ बै समाव रायजो राजानि माखासे जि ओनसोलफोर दङमोन, गामिफोर दङमोन, बेयो सेटेलाइट मेपआव सरजाब जादोंमोन, सेटेलाइट मेप। नाथाय रायजो राजानि जि दाबि, दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों दाबि लाखिदों जे रायजो राजानि क्षय क्षति जानाय, रायजो राजानि माने खहा जानाय कुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गनायनाय नङा। आरो बे खोथाखौ लानानै खेबनै, खेबथाम आरो खेबब्रै दिनै फोर्थ जि मडिफाइड मोनसे मेप, जोंनि जि दाबि, जोंनि मिथिनाय हास्थायनायाव सरकारनिफ्राय सार्कल अफिसारा जिखौ देखायबाय, बेयाव गंसेबो न'खर, गंसेबो गामि, गंसेबो खेथि बारि बागान बा लामा, स्कुल, इन्स्टिटिउसन बेबायदि जेबो गैया। गामिनिफ्राय खेथि फोथारनिफ्राय 200, 300, 100 मिटार गोजानाव दिनैनि जि गोदान मेप, बे मेपखौ बिथांमोना तयार खालामदों। आरो बिथांमोना बुंदों जे 33% ग्रीन जन, जेरै बेयाव साल बागान दङ, दंफां लाइफां दङ, बे ग्रीन जनखौ बिथांमोना प्रिजार्भ खालामनानै भारत सरकारनि नियम बायदि बिथांमोना बेखौ लाखिगोन होननानै बुंदों। दा जोंनि गिबि कनसार्नआ बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा कुनु कारनाव रायजोनि खहा जानाय बारि बागान, न' बां, खेथि बा जि दङ बेयाव बे सम्पतिफ्रा कुनु कारनाव बे थार्मेल पावार प्लान्टनि सिङाव जाहाथे कुनु कारनाव फैया, कुनु सासे मानसिखौ एभिक्सन खालामनाय, बेनिफ्राय खारनो गोनां जानाय आरो बिथांमोननि सायाव बायदिसिना थासारि जानायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैया। जोंनि सार्थआ बासबारि ओनसोलनि राइज, पर्बतजरा, बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि सेफ्टि सिकिउरिटि, बिथांमोननि भबिष्यतनि थाखाय सेन्टिमेन्ट आरो इमोशनखौ सरकारजों लोगोसे एपिडिसिएल आदानि ग्रुपआ खोनासंनांगौ। कुनु कारनाव पुलिस फोर्स बाहायनानै, एडमिनिस्ट्रेशन बाहायनानै जाहाथे जर जुलुम खालामनाय जाया, बेबायदि भाइलेन्स माने लाइक सिचुएशन जाहाथे बेयाव सृष्टि जाया,
बेखौ जोङो सरकारखौ खावलायदों, प्रशासनखौ खावलायदों आरो दाख्लैबावै जि थासारि जालांबाय बे थासारिखौ जोङो गोथौयै दुखु फोरमायदों आरो जि थासारि जादों बेयाव जोङो रेस्ट्रेन्ट जानानै जोङो एमिकेबल मोनसे सलुसननि थाखाय बयबो सिन्था खालामनांगोन, हाबा मावनांगोन। थामथि खोथाया जाहैबाय जे रायजो राजानि जि माने गोसोआव जि साननाय गिनाय जे बेयाव एयार पल्युसन जागोन नामा, वाटार पल्युसन जागोन नामा, लेन्ड पल्युसन जागोन नामा आरो एनभायरमेन्टेल इस्युस जागोन नामा, बे खोथाफोरा दिनै रायजो राजानि साफ्रोमबोनि गोसोआव न'खर न'खर सावरायजानाय मोनसे मेटार। दा जों नुदों जे IOCL बङाइगाव दङ, सालाकाटि NTPC बेयाव थार्मेल पावार प्लान्ट सरकारनि मोनसे अनुष्ठान दङ। बिथांमोननियाव जिखिनि दा कार्बन डाइ अक्साइड, बिथांमोननियाव जिखिनि वाटार माने नोङो माने वास्ट मेनेजमेन्ट, बिथांमोननियाव जि एस बा फ्लाइ गयो बे थासारिखौबो जोङो नोजोर बोनानै दिनैनि हाउसाव जों प्रेजेन्ट खालामदों जे जाहाथे बेबायदि जि परिबेस बे परिबेसाव कुनु कारनाव रायजो राजानि कुनु हेल्थ इस्यु, एनभायरमेन्ट इस्यु, वाटार पल्युसन, एयार पल्युसना जाहाथे जाया आरो सालाकाटियाव दासिम जिखिनि सोलिनानै दङ बर' रायजो राजा गुबुन गुबुन हारि माहारि बेयाव दङ, बेयाव मेक्सिमाम लेभेलनि पल्युसनखौ जों दासिम नुवाखै आरो जेलानो बेबायदि परिबेस सृष्टि जादों रायजो राजाया अथरिटिखौ नारसिनदों आरो बिथांमोना बेखौ दिनै मेनटेन खालामनानै दङ। आदानि आरो APDCL ग्रुपनिफ्राय जोंनो बिथांमोना फोरमायदों बेखौ आरोबाव एनसियर जानांगोन, बिनि सायाव टेक्निकेल आरो एक्सपार्टजों जों रायज्लायबावगोन जे मडार्न टेक्न'लजिजों बिथांमोना एयार पल्युसनखौ मेक्सिमाम खमायनो थाखाय, वाटार पल्युसनखौ मेक्सिमाम खमायनो थाखाय आरो जि दै सर्सनिफ्राय लागोन बे दैनि सर्सखौ रिसाइकेल खालामनानै दैनि सर्सआ जाहाथे मालाबाबो खमायलाङा बिनि थाखाय गासै बेबस्थाखौ बिथांमोना खालामगोन। 33% ग्रिन जन बिथांमोना बेयाव मेनटेन खालामगोन, बे खोथाफोरखौ दिनै बिथांमोना जोंनो फोरमायदों, जोंनो मिथिहोदों। दा बेखायनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माखासे बिथिंखौ एमफासिस खालामदों जे रायजो राजानि खति जानायखौ जों मालाबाबो लुबैया, न' बां खति जानाय, बारि बागान खति जानायखौ जों लुबैया। पल्युसनखौ लानानै जिर' पल्युसन लेभेलाव माबायदि मेनटेन खालामनानै इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनो हायो बे खोथाखौ साननांगौ, बे खोथाखौ जों दाबि दैखांदों आरो लोगोसे रायजो राजानि सेन्टिमेन्ट आबेग आरो जि सिन्ता बेखौ जेब्लाबो अनार होनांगौ, रेसपन्ड होनांगौ। जों हा होगोन, बिनि बिनिमयाव जों मा मोनगोन? रायजो राजाया बे हाखौ दखल खालामनानै दोनदोंमोन, बे सरकारि हा। दा बिनि बिनिमयाव रायजो राजानि बा जोंनि इयुन भबिष्यतनि थार्ड ग्रेड, फोर्थ ग्रेड टेक्निकेल नन टेक्निकेल रिक्रुटमेन्टनि बेबस्थाया लकेल पलिसि बासबारि पर्बतजरा बिटिआर रायजो राजानि थाखाय जानांगोन, जोङो बेखौ दाबि लाखिदों। बेयाव कन्ट्रेक्चुएल एंगेजमेन्ट, लेबारनिफ्राय लानानै जिखिनि बेयाव इमप्लयमेन्ट जेनेरेसन जागोन बे लकेलनि सार्थआव जानांगोन, पलिसिखौ चेन्ज खालामनानैबाबो खालामनांगोन। बे खोथाखौ जोङो दिनै जोंनि दाबि हिसाबै जों लाखिदों। लोगोसेनो CSR जोंनि बासबारि पर्बतजरा क'क्राझार चिरां बे जिल्लायाव CSR हिसाबै कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि जोंनि सोलोंथाइनि बिथिङाव, इनफ्रास्ट्राक्चार लामा स्कुल कलेज बानायनायनि बिथिङाव, लाइभलिहुड जिउ खुंनायनि बिथिङाव आरो बै खाथि खाला ओनसोलनि मानसिनो जाहाथे बेयाव कम्पेनसेसन खालामनो हायो, बिथांमोननि थाखाय माखासे राहा लामा दिहुननो हायो, बेखिनि खोथाखौ जोङो दिनै दाबि हिसाबै लाखिदों। नोजोर बोनानै खामानि मावगोन, लकेल इन्ट्रेस्टआव खामानि मावगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा बेखिनि खोथाया दिनै रायलायनाय जाबाय। दिनै रायलायनाया बे फाइनाल नङा, जों दिनै गिबि खेबनि थाखाय अफिसियेलि बिथांमोननिफ्राय खोथाखौ मिथिबाय, जों खोनासंबाय, जोंनि दाबिखौ जों लाखिबाय। बिनि उनाव जोङो रायजो राजाजों रायलायगोन, पर्बतजरा, बासबारि, फाग्लिजरा, दुखिसुखिजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनजों जों सावरायगोन आरो बिथांमोननि जि गुबै ग्रिभेन्सेसफोर दङ, कनसार्नफोर दङ, जों खोनासंगोन आरो रायजो राजानि सार्थआनो जोंनि प्रायरिटि। रायजो राजाया जिखौ सानदों गिदों बे इस्युखौ जोङो लानानै बिटिआर सरकार, आसाम सरकार बा जि लेभेलसिम थांनांगौ आदानि ग्रुप APDCLसिम जोङो थांगोन आरो रायजो राजानि सार्थखौ प्राधान्य होनानै जों खामानि मावगोन। बेखायनो जों रायजो राजाजों रायलायगोन। दिनै जों जि खोथाखौ मिथिबाय, रायजो राजानो जों बेखिनिखौ फोरमायगोन, बिथांमोना गावसोरनि खोथाखौ बुंगोन आरो फैबाय थानाय समाव
जयेन्ट मोनसे इनिशिएटिभनि गेजेरजों एमिकेबल सल्युसन बिनि समाधाना मा जोंनो इन्डास्ट्रि नांगौ इन्डास्ट्रिखौ जों वेलकाम खालायो किन्तु जदे मदे इन्डास्ट्रि गायसननायखौबो जों लुबैया किन्तु इन्डास्ट्रि गैयाब्ला जोंनि फिउचारा मा जागोन बेखौबो जों नायनांगोन आरो बे इन्डास्ट्रिनिफ्राय जोंहा मा बेनिफिट जागोन इन्डास्ट्रि गायसनना जोंहा बेनिफिट जायाब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा स्टेन्ड होगोन एबसुआ बिनि थाखाय जोङो आवाज दैखांगोन आन्दलन खालामनांगौ खालामगोन जोङो गासैबो खोथाखौ नोजोर बोनानै जोङो हाबा मावगासिनो दङ दा बेखायनो रायजो राजाया धैर्य हमनांगोन आरो जोङो सिस्टेमेटिक प्रसेसनि गेजेरजों जोङो जि थासारि जि जादों बे थासारिखौ जोङो मोनसे समाधाननि लामाजों लांनांगोन आरो बेयाव रायजो राजानि सार्थखौ जोङो प्रायरिटियाव दोननानै खामानि मावनांगोन आरो बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे पलिउसननि बाथ्रा हा हुनि मेटार साखरि बाखरिनि मेटार जौगानाय डेभेलपमेन्ट लकेल सार्थनि मेटार गासैखौबो लानानै ट्राइपार्टाइट एग्रिमेन्ट एबसु रायजो राजानि जानानै बिटिआर सरकार आसाम सरकार एपिडिसिएल आदानि ग्रुपनि गेजेराव मोनसे ट्राइपार्टाइट एग्रिमेन्ट मोनसे बुजाबुजि सुक्ति जानांगौ होननानै जोङो दिनै दाबि होदों आरो बिथांमोना बिनि सायाव दिनै एडमिट खालामदों आरो बेखौ रायलायनायनि गेजेरजों खालामगोन होननानै जोंनो खोथा होदों दा गिबियाव जाहैबाय जोंहा रायजो राजाजों रायलायनांगौ पाब्लिकनि सेन्टिमेन्ट इमसनखौ लानानै जोङो खोनासंनांगौ आरो बिनि थाखाय मोनसे एमिकेबल लामा जोङो दिहुननांगौ गोजोन्थों